बिथांमोनाथ' मोनसे नाटकसो ना प्रमद बर' बिथाङा जि धरनाव खोथा बुंदों आरो प्रेक्टिकेल मा जानो थांगासिनो दङ दिनै बिथांमोना केसखौ फारसेथिं माने सोङोब्ला बा एसेम्ब्लिनि गेजेराव जों कुइसन खालायोबा मोनफानि उनाव मोनफा फोजोबलांगासिनो दं होननानै बुंदों आरो प्रेक्टिकेल बिथांमोना दिनै नुनो मोनदों साफ्रोमबो एनडिबिनि माने जायफोर केडार बा लिडार्स बिथांमोना दिनै कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों आरो दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां माने एनडिबिनि एक्स एनडिबिनि माने जोहोलावफ्रा दिनै जेलाव जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बेनो फोरमान आरो बिथांमोना जिबायदि बाथ्रा होदों जे गावनि स्वार्थ आरो गावखौ मोनसे थाखा फैसा खामायनायनि मोनसे नोजोरजों बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों थगायबाय थादों जोंथ' आसा खालायदोंमोन बिथांमोना जिबायदि खोथा होदों जिबायदि बुंदों दिनैनि थारिखआव बिथांमोना मावफुंनो हानांगौमोन मानोना 3 बोसोर बारलांबाय आरो सुक्ति जानायाथ' 4 बोसोर बारलांबाय दिनै दासिमबो दिनै एनडिबिनि सेंग्राफ्रा फ्रिलि गिदिंनो हायाखै आरो खायसेया दिनै जेलाव जोबथेनानै दोनजादों आरो खायसेया दिनै माने कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जादों बेनो फोरमान जोंनि गहपुरनि जि थासारिमोन मिसिं आरो बर' ट्राइबेल पपुलेशनजों जि थांनाय 2007 नि डिलिमिटेशन कमिशननि जे रिपर्टमोन बेयाव 34% एसटी पपुलेशन दङमोन जायनि थाखाय गहपुरखौ बै समाव सयजवार नामजों एसटी फोरनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ सीट डिक्लेयार खालामनाय जादोंमोन बेखौ मोनसे हाइकर्टनि गुवाहाटी हाइकर्टनि इन्टारभेनसनाव दोनथ'नानै दा गोदानै सरकारा जि खालामबाय बे कमप्लिटलि जोंनि ट्राइबेल माहारि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट गुबुन गुबुन जायगानि ट्राइबेलफोरजों लोगोसे जोंनि गहपुरखौबो गाज्रि रोखोमै मोनसे खैसार सानानै जोंखौ खैफोदाव खोख्लैनाय जाबाय आरो दा बाथ्राया जाहैदों गहपुर हिसाबै जोंनाव टटेल पपुलेशना दानि लेटेस्ट जि फाइनाल अर्डार ओंखारदों बे जोंनाव एसटी पार्सेन्टआ अनलि 29.30 अलमस्ट 30% 30% थालांबाय आरो पार्सेन्टआ आरो दा जायनि थाखाय जोंनि जि मोनसे सिमां दंमोन शिड्युल ट्राइबनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय जे रिजार्भ जानांगौमोन बे माबाया गोग्लैयाखिसै हयथ' गुबुन गुबुन जेरै माने बक'खौ आरो साउथ गवालपारा आरो कार्बि आंलंनि रंखां होननाय गोदान 3 जि सृष्टि खालामबाय बैखौ बैयाव दाननानै हरनाय जाबाय आरो जेराव जोंनि थाखाय एलटेड जाखादोंमोन 2007 आव बेखौ जोंनि पार्सेन्टखौ जबरदस्ति दानख्ल' बर' गामि मिसिं गामिफोरखौ दानख्ल' हरनानै नन ट्राइबेल गामिफोरखौ गालांनानै माखासे पन्सायतनिफ्राय जोंनि माने पार्सेन्टखौ खमायनानै होदों जबरदस्ति आरो दा आनफर्चुनेटलि बे बाथ्राखौ जोङो ड्राफ्ट प्रप'जाल ओंखारनाय लोगो लोगो जों बयबो जोंनि गहपुरनि माने मेलेमजिबिफ्रा बर' आरो मिसिं ट्राइबेलफ्रा मोनसे जयै कमिशननो साजेसन आरो अबजेक्सन गथाय